गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय। आंखाल कलि जुग, दा मा जुग? कलि जुग। बे कलि जुगाव मा जानो थांगासिनो दङ? नोंसोर दिनै नुदोंना तामिलनाडुआव मानसिखौ, हिनजाव मानसिखौबो सिख्ला मानसिखौबो गोदोनायाव हाथारनानै गारना दोनदों, बाब्राबबाय थादों। बेनिफ्राय सासेया रुवा लानानै दानदों, सासेखौ सिखाजों दानदों। मानो जादों बेफोरो? कलि जुग। आं बेखौनो बुंगोन, जोंनि बर' गथ'फोरा जायफोरा दंहैयो, साबधान जा, रेडि जा, हुसियार जा नोंसोरो। सासे मानसिया सिखाबो लादो, सोरबाया रुवाबो लादो, नोंनि सेराव फैनानै नोंजों रायलायफैदो, नोंखौ बायदिसिना बाथ्रा सोंदो, नों मालाबाबो खारग'गोन साननाङा बिसोरनि आखाइनिफ्राय। दिनैनि दिनाव बिसोरो नोंखौ दानखागोन, बुथारखागोन। अब्ला नों माबायदि जानांगोन? नोंसोर माबायदि थानांगोन? नोंसोर माबायदि जानांगोन? नोंसोरबो रेडि जानो हानांगोन, नोंसोरबो एडभान्स जानो हानांगोन। गिनांगौ जेबो गैया। नोंखौ दानखागोन, नों मा खालामनांगोन? नों माबा मोनसे खालामनानैब्लाबो खारनो हानांगोन, माबा मोनसे नोंबो खालामफिननो हानांगोन। नंगौना नङा? नोङो बेफोरबायदि गोदाव सोराव सासेजों खर'थिं दानजालाय, सासेथिं गोदोनाजों दानजालाय, बेफोरबायदि दानजानानै थैनाङा जोंनि बर' गथ'फोरा। आरो जेसेबां हायो एसेबांनो फैनायनि लामाखौ नागिर, माबायदि फैनो हागोन बेफोरखौ नागिर। जोबोर गाज्रि जादों। आरो दा फैनो गोनां समाव बिहारिफोराबोदि ओरैनो गारगोन बे नंखाया। बिहारिफोरनियाथ' आलादासिनबावसो। बिसोर मावनांगौब्ला माबायदि जागोन गासैबो मिथिखागौ। बेनिखायनो सेफ जा, जेसेबां हायो एसेबांनो मोनसे जायगायावनो थाथ'नानै जायगाखौ सोलायनो नाजा, लासै लासैनो सेफटियै। बेनिफ्राय आंखाल। मानो जादों बेफोर दिनै? आंखाल। ओरैबायदि आंखाल जानो हमबोबाय। जोंनि 10 बोसोर सिगां माबायदिमोन, जों दिनै 10 बोसोर उनाव माबायदि नुनो मोनखो? आंखाल। जों ओरैबायदि आंखालखौ नुनो मोनबोबाय। मानो होनोब्ला दिनैनि दिनाव कलि जुगाव ओरैबायदि जागोन, मानसिखौ रुवाजों दाननानै देथारनानै देखायनोबो गिला, आरो सिखाजों गोदोनायाव हानानै देखायनोबो गिला। नै आं मानसिखौ हाथारनो हायो, नै आं मानसिखौ देथारनो हायो, भिडिअ बानायनानै बेफोरबायदि देखायनो हमदों। मानो होनोब्ला बे जुगा कलि जुग। बे कलि जुगाव जोङो गोबां बायदिसिना जागोन। बे कलि जुगाव ओरैबायदि जारिमिन थालांगोन। थांनाय समाव नाय नोंसोरो, कर'ना, बेबो मोनसे कलि जुगनि जारिमिन। कर'नायाव जों मानसिजों मानसि माबायदि जादोंमोन? गोजान गोजान जालायनो गोनां जादोंमोन। मानसिजों मानसि जोङो गिलायनो गोनां जादोंमोन। मानसिजों मानसि बेमारनि थाखाय मानसिया मानसिखौनो नङि बायदि खालामदोंमोन। बेफोरबो मोनसे कलि जुगनि जारिमिन। थिग बेफोरबायदिनो दिनै फैनो गोनां समाव बेफोरबायदिनो ओरैबायदि जारिमिन थालांगोन, ओरैबायदि मानसिजों मानसि नायनो हालायै जागोन, मानसिजों मानसि मुगैलायनाय जागोन। सोरबाया मावनानै जानायखौबो सोरबाया मावनो हाया, ओरैनो मोननो लुबैगोन। मावनो गोसो गैया, मावनो हाया, गुबुननि मावना जानायखौबो ओरैनो मोननो लुबैगोन, सेदलाबगोन। आंखाल नालाय, जुगा आंखाल जानो थांगासिनो दङ। ओरैबायदि मोनसे खामानियावनो हाजार हाजार मानसि दिनैनि दिनाव गासैबो मावगोन। खामानिया मोनसेल', हाजार हाजार मानसि मोनसे खामानियावनो। ओरैबायदि आंखाल जानो थांगासिनो दङ, ओरैबायदि आंखाल जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। अब्ला दानो बेफोरबायदि आंखाल जादोंब्ला फैनो गोनां समाव बेसेबां आंखाल जाबावगोन? 5 बोसोर आरो 10 बोसोराव बेसेबां आंखाल जाबावगोन? गोदो मोनसे समाव तामिलनाडुआवबोथ' बेफोरबायदि मानसि बुथारामोन, खामानि मावनो थांग्राफोरखौ बेफोरबायदिथ' हाथारना देखायामोन। दिनै बैसोरनि जायगायावबो आंखाल जानो हमबाय। गुबुननि मानसिया जोंनि जायगायाव फैनानै मावफैजोबबाय, जों माखौ मावबावगोन? आंखाल जानो हमबाय बिसोरनावबो। मावनो गोसो गैया, गुबुननि मावनायखौबो नायनो हाया, ओरैनो मोननो लुबैबाय, ओरैनो धोनि जानो लुबैबाय। बे कलि जुगाव गोबां बायदिसिना रोखोमनि जाथाय जानायखौ जों नुनो मोनगोन। जियानो जा, जोबनायाव आं बेखौनो बुंगोन, जोंनि जायफोर तामिलनाडुआव खामानि मावनानै थाहैदों बिसोरो मोजाङै मोजां साइड जा, फै आरो सेफटि था, जानला मोनला ओंखारनाङा, मोजाङै मोजां न'आव फैनो हाफिनो, आं बेखौनो आसा खालामो। अब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै। जय हिन्द।